खुलुमबाय बयनिसिमबो आं दिनै उदालगुरि नलबारि गेलेग्रा फोथाराव दंफैयो बेवहाय नेशनेल बर' ख्रिस्टियान काउन्सिलनि सिलभार जुबिली फालिगासिनो दङ बे फालिनायखौनो जोङो नायनो फैदों बे हाबाफारियावनो दिनै गोबां मानसिफोरा लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैदों हेलो लोगोफोर बिथांमोना स्वैग दिवसनि सिख्लाफोर बिथांमोनहा इउटिउब चेनेल दङ बिथांमोननि चेनेलखौबो नोंथांमोना थांनानै साबस्क्राइब खालामना हो बिथांमोना दिनै ब्रादार एलफ्रेडजों दङ आच्छा बेवहाय बिथांमोना गुबुन रोखोमनि आइटेम्सफोर बानायनाय जादों जेरैहाय चाउमिन मम' बायदि रोखोमनि आइटेम बिथांमोना बेवहाय बानायनाय जादों नै बिथाङा बेवहाय चाउमिन बानायगासिनो दङ मानि चाउ बियो एक चाउनो बेवहाय बिथाङा चिकेन पक'रा बानायगासिनो दङ चिकेन पक'राखौ बानायनानै बोरै मोनदों मोजां नांदों टेस्टि बानायदों रायजोफोरा मोजां मोनगोन बेवहाय बिथांमोना मम' बानायगासिनो दङ मानि मम' बियो अमानि मम' बिथाङा बेवहाय कफि बानायगासिनो दङ बोरै नांदों कफि बानायनानै जोबोद मोजां मोनदों दिनै NBCCनि बे कनफारेन्सआव सिलभार जुबली सेलिब्रेशनाव जोङो नलबारि बेप्टिस्ट चार्चनि इयुथफ्रा दिनै बिनियाव फैनाय गासै ख्रिस्ट' फोथायारि सुबुंफोरखौ एसे जेनेबा हेल्प खालामनो मोननायखाय बिथांमोनखौ गोजोन होनो मोननायखाय जों जोबोद मोजां मोनदों गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम लोगोफोर दिनै बे NBCCनि सिलभार जुबिली फालिनायाव गोबां मानसिफोरा लैहोर लैहोर नुजाथिफैदों औ गोथाव ना औ बिराद गोथाव अमा बेदरखौ स्लिम स्लाम जाजोब्बाय आं नै फानलु गथाय बिदि जाबाय आंलाय खिथिनोलै अमा बेदर जादों औ अमा बेदरा आंनि फेभरेट आच्छा दामा गोथावमोन साया राइसनि संनायखौ जाया औ दे जाबाय था ना जाखांबाय जाखांबाय दे बोरै नांदों कनफारेन्सआव फैनानै पार्टिया मोजां ओंखामा मा बेदर जादों माबा हलै अमा बेदर एसे मोजां होदों खिन्थु मियाबो जानाय मोजाङानो खानायाथ' खिन्थु गुबुनफ्रासो माबोरै मोनदों जोंबा हले मोजां मोनदों आरो थेंक इउ रायजो राजानो ओंखाम जाहोनानै बोरै मोनदों जोबोद मोजां मोनदों आच्छा माबादि जादों मिटिं खामानियाथ' दा
बे 12टा समाव बिराद बिजि जायो आरो ओमफ्राय मोजाङानो जादों संनाय खुरनाय जाहोनाय खैजोनसो खामानि मावदों बे उनथिंजाय बिथिं फ्राय 150 जनसो दङ सब राननाय मानाय ओंखाम मैगं संनाय दे गोजोननाय थाबाय दे हेल' लोगोफोर दिनै बे NBCCनि सिलभार जुबिली फालिनायाव फैनानै आङो बिथां फंबाय रिजयखौ लोगो मोनफैदों बिथाङाबो इउटुब चेनेल दङ बिथाङा जोबोद मोजां भिडिअ बानायो जेरैहाय जों सिक्किम राइड फैना फैदों आं बांसिन ट्राभेल भिडिअफोर बानायो मट' ब्लगफोर खालामो आरो थांनाय बोसोराव आं टाउन राइड खालामदोंमोन आरो बे बोसोराव आं थांनाय अक्ट'बराव आङो रिसेन्टलि आं सिक्किम आरो दार्जिलिं आं राइड खालामना फैदों नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव नायोब्ला नोंथांमोना गासै ब्लग्सफोरखौ मोन्दों गासै 7 एपिसड आं सिक्किम आरो दार्जिलिंनि आं भिडिअफोर रिसेन्टलि आं आपल'ड होदों इउटुबाव नोंथांमोना चेक खालामनो हागोन आंनि चेनेलनि मुङा रिजय ब्लग्स आरो आदाया डिसक्रिपसनाव आंनि चेनेलनि लिंकखौ होना दोनगोन नोंथांमोनाबो खनसे चेक खालाम आरो मोजां मोनबोला लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव दा लोगोफोर बिथांनि चेनेलनि मुङा जाबाय रिजय ब्लग्स स' बिथांनि चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै हो नेशनेल बर' ख्रिस्टियान काउन्सिलखौ मा उद्देश्य लानानै फर्म खालामदों आरो दिनै बोरैहाय बेखौहाय सिलभार जुबिली फालिनायखौ अर्गानाइज खालामदों बेनि सोमोन्दै मिथिनो मोननायबा गोजोनगौमोन नेशनेल बर' ख्रिस्टियान काउन्सिलनि आसल थांखियानो जाबाय जोंहा ख्रिस्टियानफोरनि गेजेराव गोबां डिन'मिनेशन्सफोर दङ दासिमहालागै जोंहा 14टा डिन'मिनेशन दं बे 14टा डिन'मिनेशननि गिर्जाखौहाय जोङो खौसेयाव लाबोनो थाखाय जोङो बे नेशनेल बर' ख्रिस्टियान काउन्सिलखौहाय जोङो अर्गानाइज खालामनाय जादों जोङो बेखौ दानाय जादों आरो बिसेसकि जोङो दिनैहाय बेयाव अदालगुरियावहाय जोङो सिलभार जुबली जोङो फालिदों सिलभार जुबली फालिनायनि मेन कारना बेनो जाबाय इसोरखौ जोङो हामबाय होनो जिसु ख्रिस्ट'खौ हामबाय होनो जागायजेननायनिफ्राय दिनैसिम बेयो जोंखौहाय मोजाङै दैदेनबोबाय आरो जोंनि नेशनेल बर' ख्रिस्टियान काउन्सिलनि सिङाव थानाय गिर्जाफ्रा सम गोबां समावहाय बिसोरो अलखदाव गोलैदोंमोन बे अलखदाव गोग्लैनाय समाव जोङो बिथांमोनखौ जोङो हेफाजाब होनानै दिनै बिसोरखौहाय जोङो हेफाजाब होनो हादों आरो मेन NBCCनि थांखियानो जाबाय अलखदाव गोग्लैनाय जोंनि ख्रिस्टियान मानसिफोरखौ गिर्जाफोरखौ हेफाजाब होनायानो बेनि जोंनि गाहाय थांखिया NBCCनि सिङावहाय जोंहा जेनेबा बर' बाप्टिस्ट कनभेनसन अदालगुरियाव दं आरो बेनिफ्राय जोंहा नर्दार्न आसाम दिनारि हरिसिङायाव दङ ओमफ्राय बर' बाप्टिस्ट चार्च एस'सिएशन टुक्राझाराव दङ बड'लेण्ड बाप्टिस्ट चार्च मसलपुराव दङ आरो नर्दार्न इभान्जेलिकेल लुथारेन चार्च बङाइगावआव दङ ओमफ्राय एसेम्बलि अफ गड दङ ओमफ्राय चार्च अफ गड दङ बिलिभार्स चार्च दङ बेबायदिनो गासैहाय 14टा डिन'मिनेशनजों लोगोसे जानानै बेयो नेशनेल बर' ख्रिस्टियान काउन्सिल जादों गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम मिथिनायनि थाखाय